once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथांमोन बयबो मोजां दं। स' दिनै फिन खेबसेबाव फैफिनलायबाय नोंथांमोनजों माखासे खोथा रायज्लायनो सुंद'यैनोब्लाबो जे दिनै आङो बुंनो लादों जोंनि माखासे आं बर' रेसनि खोथाखौनो बुंगोन। सोरबिथिंनि खोथाया जोबोद इम्परटेन्टथार आं सानो। जे जाय सोरबिथिङाव जोङो थांनानै थायो बे सोरबिथिंनि गोहोम खोख्लैनायखौसो जों लायो बा नुनो मोनो। दा बेखायनो बे सोरबिथिंनि माखासे प्रक्रियाखौथ' जों सोलायनो हानाय जोंनाव गोहो गैया। बे थांबाय थागोन, बे प्रक्रिया थांबाय थागोन। बे इसोरनि अनगायै रावबो सोलायनो हाया। दा खिन्थु नैबे आं बुंनाया जाहैबाय बे सोरबिथिङाव थानाय माखासे एलिमेन्टसफोर दं। बे एलिमेन्टसफोरखौ जोङो सोलाय सोल' फाहायलाय फोजौलाय जों बे बुस्थुखौ खालामनानै लानो हायो। दा आं बुंनायनि मुल उद्देस्यआ जाहैबाय जों सिगां सारियाव बर'फ्रा माबादि थांना थायोमोन, दिनैनि स्टेन्डार्ड अफ लिभिंआ माबादि जाफैखो नोंथांमोना एसेबाबो मिथिबाय। आरो बेनि गेजेरजों फरायनाय दामनाय देनायाव माबादि जौगालांखो बेफोरखौबो मिथिबाय। थेवब्लाबो नैबे 21st सेन्चुरिनि उननि समावहाय बे कम्पिटिटिभ मुगायाव जोंनि गेजेराव माखासे गिदिर अफिसारनि माखासे खोथा खोनासंनो हानाय बा गिदिर अफिसार जाखांहैनो हानाय सुबुंफोरनि माखासे इनकारेजमेन्ट, दा बेफोरनि फारसे नलेज थानाय माखासे सुबुंफोरखौ लानानै माखासे सावरायथाय थानांगौ। आरो बेफोरखौ जोंनि गेजेराव दायथ' लालायग्रा ओंखारनांगौ। दायथ' लायो, सिगाङावबो एफा एनै नुबाय, दाबो मैखोमै दायथ' लानांगौ। मानोना माखासे बुस्थुआ जों दा जिखिनि बुस्थुफोरखौ माखासे खेथ्रआव नुदों बेवहाय माखासे गिदिर अफिसारफोरनि रलबो दं। आरो राजनितिकनिबो रल थायो, दैदेनगिरिफोरनिबो, समाज सेबक खालामग्राफोरनिबो रल दं। दा बेखायनो नैबे माखासे बेले बेजे जानायनि खेथ्रआव जों मोजाङै स्टाडि खालामनानै नायोबा हा हु बायदिसिना बेफोरनि खेथ्रआव माखासे अफिसार मावनाय, गोबां सार्कोल अफिसार मावनाय बेफोरबादि जोंनि गेजेराव नांगौ। आरो बेजों लोगोसे रावखौबोथ' फर्स खालामनो हाया माबा मोनसे मावथारनांगौ होननानै। दा खिन्थु नैबे भिडिअनि गेजेरजों रिकुवेस्ट खालामनाय जायो, UPSC जोंहा कचिं लानो दावगाबोनांगौ सेंग्राफ्रा। UPSC पास जानानै गिदिर अफिसार जाहैनांगौ। APSC, IAS, ACS जिखुनु जाया आसाम सिभिल सार्भिसफ्राव बा इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसनफ्राव जोङो पास जानानै गिदिर अफिसार जाहैनो। दा बेफोरबादि अफिसार जायोब्ला बिसोरो जायफोरनाखि सासे जाफुंसार सुबुं जानो हाबाय बिसोरो समाजाव एसेबाबो गोहोम खोख्लैयो। दा बेनि बागै आंनि रिकुवेस्टआ बेल'नो। बे भिडिअनि गेजेरजों इसेबां डिटेल्स बेफोरखौ बुंजोबनो हाया। जे आंनि बुंनाया बेनो, बेफोरबादि माखासे खोथाफोरखौ लाबोनानै समाजाव उन्दै फैबाय थानाय गथ'फोरखौहाय, इयुन जोलैखौहाय इनकारेजमेन्ट बा गोसोआव सोना होनांगौ। दा बेजों लोगोसे बुजाब नारनाया नैबे जोंनि सोरबिथिङाव थानाय माखासे एलिमेन्टसफोरखौथ' बिदिनो सोसनलाय बख्ल'लाय खालामनानै जोङो चेन्जिंखौ लाबोनो हायो। नैबे राजनितिकनि माखासे खोथाफोरखौबो जाय लेंगुवेजखौ बाहायनानै दिनै इन्टारनेसनेल पलिटिक्स बा नेसनेलिस्ट पलिटिसियानफ्रा मा रोखोम खामानि मावलायलायो, बबेखौ बांसिन स्ट्रेस होयो बेफोरखौ नायोब्ला दिनै भियेटनामाव गोदो जानानै थांनाय दावहायाव माबादि उदांस्रि सोमावसारामोन बिसोरनि जारिमिनफोरखौ नायोब्ला आरो बेवहाय जानाय माखासे पलिटिक्सफोरखौ स्टाडि खालामब्ला जों नुनो मोनो। दा बेजों लोगोसे नैबे जोंनिया गावजों गावनि गेजेराव माखासे बिराद मख'जाथावै खोथाफोरजों दैदेनगिरि
बा जों जेखि आफादाव थाया मानो बेफोरखौ जेखि पार्टियाव थाया मानो बखिलायनानै सोरहा लस जादों? जोंहानो बर'फ्रानो लस जादों। आरो बेफोरबायदि राजनितिकखौ नुनानै जोंनि इयुन जोलैफ्राबो जोङो लालांनो हागौ। बेखायनो जाहाथे मोजां राजनितिक परिबेस दानायनि आइडियाफोरखौसो गियानफोरखौसो होलांनांगौ बा मावलांनानै दिन्थिलांनांगौ। स' दिनै आं एसेबां गोलाव खोथा बुंनो सानला, एसेखिनियानोसै। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।